खुलुमबाय आंनिसिम नोंथांमोननिसिम आं बे सोरां लामानि गेजेरजों मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। दिनै जोबोद साननो गोनां बाथ्रा मोनसे बाथ्रा बेनो जों जेब्ला बिमा बिफानिफ्राय अब्ला जों बिमानिफ्राय जोनोम मोनो अब्ला जों मा मावनो खामानि लायो दिनै बेखौ आं बुंनो सानदों। दिनै जोंनि माखासे थांना थानाय बे बुहुमाव मानसिनि जिउआ रावनाबो सुखु गोजोन गैया आरो रावनाबो सान्थि गैया। जों बयबो दुखुआव सैनो गोनां जोंहा बयहाबो दंखायो। मानि थाखाय? जानांगौनि लोंनांगौनि थाखाय नङा होमबा? बाखि बेराफारसे सोलिना जानो थाखाय। ओंखायनो जोंनि लाइफआव रावबो मोजां नङा। दङ थाखा फैसाखौ लानो खायसे दुगायो। जायफ्राबो थाखा फैसा दं बेहाबो सुख गैया। जायफ्रा थाखा फैसा गैया जानो लोंनो गैया बेहाबो सुख गैया। दिनै बे बाथ्राजों आं माखासे बुंलांनो सानदों। दिनै जोंनि जिउआ मा? जों मानो फैखो बे बुहुमाव? जों मा थांखि लाना फैदों बे बुहुमाव? जों बेखौ मिथिस' हाया। बेनिखायनो जों बयबो गावखौ सिनायनो नांगौ। माब्रै होनोब्ला साननानै नाय दिनै आं बिमा बिफानिनो न'खरनि सासे आं फिसा। दिनै आंनि आइ आफाबाबो दिनै आंबो दिनै जों जुक्ति नङा एबा खौसे नङा। मानि थाखाय? जों सानगोन आइ आफानो जोंखौ जोनोम होबाय बोरै खौसे जानो? नोंसोर आंखौ बेबायदि मोनसे कुइसन सोंनो हागौ। खिन्थु आंनि रावा बे नङा। नोंनि जिउआ हारसिं आंखौ डाइरेक्ट बुंदों। नोंसोर गोरबोआव मोनदांनानै नाय नोंथांमोन। नोंनि जिउआ हारसिं रावबो नोंजों लोगोआव गैया। खिन्थु मोनसे बाथ्रा आंखौ नोंसोर फाग्लासो जाबाय खोमा होननानै बुंनो हागौ। बे राव नङा। मोनसे आं दिखारजों बुंनाय जादों। नोंथांमोना खिन्थानो सानदों माने जों मा साननांगौ होननानै। जोंनि जिउआ हारसिं रावबो जोंनि जिउआव लोगो गैया। मोदोमनि थाखाय लोगो दं खिन्थु नोंनि जिउनि थाखाय रावबो लोगो गैया। मानि थाखाय लोगो गैया? एगजामपोल आं मोनसे बाथ्रा बुंनि। सासे बेमार जानाय मानसि आंनि आइ बा आफा दिनै आं लोमजादों। आफामोनाबो डाक्टारखौ नायदों। आइयाबो अजा लायदों आंखौ फाहामनो थाखाय। नाथाय मानो? आंखौ मोदोमनि थाखाय अननानै रैखा एबा मोजां खालामनो थाखाय नायदों नङा होमबा? नाथाय बै जिउखौबो हमथानो थाखाय ना। खिन्थु जेब्ला आं थैथारनोसै अब्ला आंखौ हमथाना लानो हागोन नामा? एबा आंनि जिउखौ हमथानो हागोन नामा? रावबो हमथानो हाखाथारला। आंखौ मानसिफ्राबो नायबाय, डाक्टारबो नायबाय, अजाबो नायबाय, गासिबो आंखौ नायजोब्बाय। नाथाय आंखौ हमथानो लाखिनो नागिरदों। होमब्लाबो आंनि जिउआ ओंखारलांथारसिगोन। जिउखौ सोरबा हमथाना लाखिनो हागोन नामा? आरो जिउ नङाबा जों रावबो अनलायनोनो हाया। जिउआव ओंखारलांबा नोंनि मोदोम गोजा सहर थाबाय। दिनै बेखौ नों बोरै अनखो? बेखायनो जिउखौ रावबो लोगो होनना बुंनो हाया। जिउआ हारसिं। बेखायनो जों हारसिं। बेखायनो बे जिउखौ जों हमथानो हायैनि खारनानो जादों जों हारसिं। आइयानो था बा आफायानो था जों माब्लाबो खौसे नङा होननाया। बेखायनो बै जिउखौ लानानै जों गावखौनो सिनायदो आं हारसिं होननानै। दिनै आंनि आइ आफायानो दङ। दिनै आंनि जिउआ मा खालामनो सानदों? जेनेबा आइ आफायाबो गैला आं हारसिङानो जाबाय। जेनेबा एगजामपोल साननानै नायथारो आंनि न'खराव साथामबो जेनेबा आइ आरो आफा आंल' आरोना। दिनै आइ आफामोना थैना थांबाय। आं हारसिं जादोंना जायाखै? हारसिं जादों दा। दिनै बे आं हारसिं जिउआ मा खालामगोन? दिनै बे हारसिं जिउआ मा खालामगोन? मावना जानो थाखायथ' जों मावना जानो हायो। सोरबा आंखौ सहाय होफैनो थाखाय बा सोरबा सहायखौ आंखौ होनो हायो। नाथाय होनबाबो नोंनि जिउआ सुख नङा एबा नोङो मालाबाबो सुख नङा। बेनिखायनो जों गावखौ मोजांखौल' साननांगौ। जों मालाबा गाज्रिखौ साना। बेखायनो जों बयबो गावखौ सिनायदो, मोजां जादो आरो हारिखौबो सानदो। बिदिनो
गावनि मोजां खामानि मावनो नाजालांनांगौ आरो गावखौ मोजां खामानि मावनानै नाम लाखिनो हानांगौ एबा दिन्थिनो हानांगौ। बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे फंनैसो रावखौ लानानै नोंथांमोननो बुंनानै एसेयाव दोनथ'नाय जाबाय। आरो बे लकडाउनखौ लानानै नोंथांमोननिसिम बेखौनो आं मोनसे जोंनि संसाराव सोलिबाय थानाय जोंनि अख्रा गोसो मानसिफोरखौ नुनानै आं बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जादों। आरो माखासे अख्रा गोसो जायालाबानो गोसो गुरै जानानै गावनि जिउखौ सिनायनानै गावनि लाइफखौ मिथिनानै जों बयबो मोजां जागोन आरो गाव हारसिं लाइफजों बोरै थांनानै थागोन आरो गावनि हारसिं लाइफआ बोरै थुंगेलांनो हागोन बेखौ जों बयबो साननानै लादो। रावबो जों जिउनि थाखाय रावबो लोगो गैया। आं बेखौनो बुंदों, नोंथांमोनहा एसे बुजिनो नाजाबानो जाबाय। गोजोन्थों।